खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आइ कामाख्या थानसालियाव बोसोरफ्रोमबो खुंबोजानाय अम्बुबासि मेलाया देग्लाय खुंजानाय नङा कामरुप मेट्रपलिटन डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय गांसे नटिस ओंखारदों आरो बे नटिसनि बायदिब्ला Covid19 नि थासारिखौ नोजोर होनानै 22 जुननिफ्राय 30 जुनसिम 9 साननि थाखाय आइ कामाख्या थानसालियाव जानो गोनां अम्बुबासि मेला खुंनायखौ केन्सेल खालामदों लोगोसे बे नटिसनि गेजेरजों नीलाचल हाजोनि थागिबि एबा सिबियारिफोरखौल' थानसालि सिङाव हाबनानै सिबिनो गनायथि होदों बिथांमोननि अनगायै रावबो सिबियारिफोर जाय गुबुन रायजोनिफ्राय फैनाय बिथांमोनखौ थानसालि सिङाव हाबनानै फुजा होनो गनायथि होआखै दुधनৈ पुलिसनि मोनसे गिदिर देरहासारनाय सानसेनि गेजेरावनो सा 17 बाइक खावग्रा मोनसे हानजाखौ हमनो हादों लोगोसे दुधनৈ पुलिसा बिसोरनिफ्राय गं 38 बाइकबो हमनो हादों पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला बाइक सिखावनि हानजाया आसामनिफ्राय बाइक खावनानै भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव बाइकखौ दैथायहरोमोन बेनि अनगायैबो बांलादेश हादरसिमबो खावनाय बाइकफोरखौ दैथायहरोमोन हमजानाय सिखावनि हानजाया गुबुन गुबुन रायजोनि बाइक सिखावफोरजोंबो सोमोन्दो दंखायो बेनिखायनो बिसोरो आसामाव बाइक खावनायखौ गुबुन रायजोआव गोरलैयैनो दैथायहरो आरो गुबुन रायजोनि सिखावफोरा खावनाय बाइकफोरखौ आसामाव दैथायहरो Covid19 पजिटिभ जानानै फाहामथाय लाबाय थानायनि गेजेरावनो सासे बर' सुबुंनि जिउ खहा मुङा रहेन बसुमतारी 60 बोसोर बैसोनि जाथायनि सायाव नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला बासुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय गेरजिनगाव गामिनि रहेन बसुमतारी 60 बोसोर बैसोनि बिथांनाव Covid19 पजिटिभ मोनखांनायनि उनाव काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी JSP सोरखारि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन नखरनि सुबुंफोरा सम सम JSP देहा फाहामसालियाव थांनानै रहेन बसुमतारीनि खौरां लाहैयोमोन थिग बेबायदिनो जाथाय जानाय सानखालिबो फिसाज्लाया बिफानो जानाय लोंनाय मुवा गथायनानै न' फारसे फैफिनगासिनो दंमोन बेयावनो देहा फाहामसालिनिफ्राय फन हरनानै खौरां हरदोंदि रहेन बसुमतारीनि हालोदा जोबोद गाज्रि जाबाय होननानै बिफाखौ मोजां हालोदाव लोगो हमनानै फैनाय फिसाज्लाया न' मोनहैयै समावनो बिफानि गाज्रि हालोदनि सोमोन्दै खौरां मोननानै सोमोनांदोंमोन आरो देहा फाहामसालि फारसे रावना होफिनदोंमोन नाथाय उनाव खौरां मोनबाय रहेन बसुमतारी बिथाङा JSP देहा फाहामसालिनि 2 थाला बिल्डिंनिफ्राय खोरखिजों बारजुमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बिथांनि गोथै देहाखौ नखरनि सुबुंफोरा दा देहा फाहामसालिनिफ्राय न'सिम लाबोनानै जोबथा बिदाय होबाय बिथां रहेन बसुमतारीनि नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि देहा फाहामसालिनि मोजाङै नोजोर लाखियैनि थाखायनो बेबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै आरो रहेन बसुमतारीया 2 थाला बिल्डिंनि खोरखिनिफ्राय बारज्रुमनानै जिउ फोजोबनानै लानाय जाथायखौ गनायनानै लानो हायाखै नखरनि सुबुंफोरा रायजोआव फरायसालिफोराव अनलाइन क्लास होनाया जागायफिनसिगोन आसाम सोरखारनिफ्राय गांसे गोदान नटिस ओंखारदों जेराव रायजोआव फरायसालिफोराव अनलाइन क्लास होनायखौ जागायफिननो थाखाय बिथोन हरदों मख'नो गोनांदि Covid19 नि थासारिखौ नोजोर होनानै रायजोआव गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरखौनो गोलोम बोथोरनि बन्द फोसावदोंमोन आरो बे बन्दआ मैया 14 जुनाव जोबनानै थांबाय बेनिखायनो आसाम सोरखारा गांसे नटिसनि गेजेरजों डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एडुकेशन डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एडुकेशन गासैबो फरायसालिनि इन्सपेक्टरफोर आरो गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै सोलोंथाइ फसंथानफोरनि गाहायफोरखौ बिथोन हरदों दि थाबैनो फरायसालिफोराव अनलाइन फोरोंथाय होनांगौ होननानै जाहाथे फरायसाफोरनि सोलोंथाय लानाया सोलिबाय थायो PM किसान समान निधि प्लान बिथांखिनि थाखाय नोंथाङा दासिमबो एप्लाइ खालामाखैब्ला 30 जुननि सिगां एप्लाइ खालामनानै मुलाम्फा लानो हागोन 30 जुनसिमनि गेजेराव नोंथाङा PM किसान बिथांखियाव एप्लाइ खालामोब्ला जुलाइ दानावनो नोंथाङा गिबि इनस्टलमेन्टनि 2000 रांखौ मोननो हागोन आरो आगस्त दानावनो 2000 राङै नैथि इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन PM किसान समान निधि प्लान बिथांखिया जाबाय मोननो गोनां आबादारिफोरनो भारत सरकारा 2000 राङै खेबथामै गासै 6000 रांखौ बोसोरसेयाव सोनानै हरो आरो बे राङा थोंजोङै एकाउन्टआव हाबो मख'नो गोनांदि PM किसान समान निधि प्लान बिथांखिनि गेजेरजों दासिम सरकारा 20,000 कौटि रांखौ 9.5 कौटि सुबुंफोरनि एकाउन्टआव सोनानै हरबाय सोरखारनिफ्राय सौफैनाय 1 लाख माइरंनि बस्ताखौ गंसे प्राइभेट कम्पानिनि गडाउनाव हमनो हादों रिपर्टनि बायदिब्ला फुड कर्परेसन अफ इन्डिया
FCI मेघालया इउनिटनिफ्राय सोरखारनि सफैनाय माइरंफोरखौ लाबोनानै कामरुप जिल्लानि गंसे प्राइभेट कम्पानिनि गडाउनाव लाबोनानै रिपेकेज खालामफिननानै गोदानै प्राइभेट कम्पानिनि मुङाव भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव बेसेन लानानै फानहरफिननाय जायोमोन। लोगोसे सरखारनिफ्राय फैनाय बे माइरंखौनो मेघालयानि आसाम राइफलनोबो रां लानानै फानहरफिननाय जायोमोन। मख'नो गोनांदि कामरुप जिल्लानि बक' पुलिस थानानि सिङाव थानाय छाताबारिनि चयगावनि इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट सेन्टारनि मारुति क्वालिटि प्रडाक्ट्स प्राइभेट लिमिटेडआव गोबां माइरं लानानै ट्राकजों थांलाय फैलाय जाबाय थानायखौ नोजोर होनानै ओनसोलनि रायजोफ्रा पुलिसनो खौरां हरदोंमोन। बेयावनो बक' पुलिस अ.सि. सन्जित रय आरो चयगाव सार्केल अफिसार जयन्त बरा बिथांमोननि दैदेननायाव माइरं लानानै थांलाय फैलाय जाबाय थानाय ट्राकखौ हमनानै गडाउनसिम सौहैदों, जेराव सरखारनिफ्राय सफैनाय 1 लाख बस्थानि माइरंखौ हमनो हादों आरो मोनफ्रोमबो बस्थायाव 50 केजि माइरं दंमोन, जायफोर माइरंनि बस्थायाव FCIनि मार्क दंमोन। बे दायाव दा गं 13 ट्राकखौ हमबाय आरो मारुति क्वालिटि प्रडाक्ट्स प्राइभेट लिमिटेड आरो गडाउननि बिगोमा दीपक आगरवाला दाखार खुमानानै दङ। बे सिखाव खामानियाव बिथांमोननि अनगायैबो गोबां सोरखारि सुबुंफोरनि आखाइ थानायनि सन्देह खालामदों। दा नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दङ। आसाम सोरखारा फोसावनाय बायदिब्ला मेट्रिक आरो HS फाइनाल आनजादा जुलाइ दाननि 15 निफ्राय 20 जुलाइनि गेजेराव खुंजागोन, जुदि जुलाइनि 1 थारिखआव COVID-19 नि पजिटिभिटि रेटआ 2% जायो। नाथाय आनजाद खुंनायनि हेंथायै गसंदों माखासे फरायसा हान्जाफोर आरो बिथांमोननि बिमा-बिफाफोरा, जायनि थाखाय माखासे फरायसा हान्जाफोरा आनजाद खुंनायखौ हेंथा होनानै गोजौसिन बिजिरसालिसिम सौहैदों। माखासे फरायसा हान्जाफोरा एडभोकेट अभिषेक चौधुरी, प्रभु प्रसन्ना बेहेरा, ऋतिक रितु, अभिषेक पटनायक आरो नवाब सिंह बिथांमोननि गेजेरजों जौसिन बिजिरसालि एबा सुप्रिम कर्टआव PIL फाइल खालामदों। बिथांमोना PIL फाइल खालामनाय बायदिब्ला जायनाखि COVID-19 नि थाखाय CBSE, CISE आरो गुबुन गुबुन रायजोफोराव थाखो 10 आरो HS फाइनाल आनजाद खुंनायखौ केन्सेल खालामनो हादोंब्ला आसामाव मानि थाखाय हाया होननानै सोंथि खालामदों। लोगोसे बेबायदि खालामनानै गासैबो फरायसाफोरनि गेजेराव आर्टिकेल 14 आव थानाय इकुवेलिटि एबा समानथिनि हेंथा खालामनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। आरो COVID-19 पजिटिभिटि रेट जाय सानफ्रामबो बांनाय खमायनाया सोलायबाय थायो, अब्ला बे बेलायाव COVID-19 पजिटिभिटि रेटआ 2% एबा बेनि खम जायोब्लासो आनजाद खुंगोन होननाया ओंथि गैया होननानैबो लिरदों फरायसाफोरा। बेनि थाखायनो सुप्रिम कर्टखौ आसाम सोरखार आरो आसामनि एग्जामिनेशन बर्डफोरनो आनजादखौ केन्सेल खालामनो आरो मार्क्सनि इभालुएसननि सायाव डाइरेक्सन हरनो थाखाय खावलायदों फरायसाफोरा। मख'नो गोनांदि फरायसाफोरा आनजादखौ हेंथा होनानै सुप्रिम कर्टनो PIL फाइल खालामनायनि सायाव सुप्रिम कर्टआ 17 जुनाव खोनासंथि एबा हियारिं फोसावगोन। नोंथाङा दासिमबो नोंथांनि पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामाखै नामा? पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनायनि जोबथा अक्ट'आ 30 जुन। 30 जुननि गेजेराव लिंक खालामनानै लायाब्ला नोंथांनि पेन कार्डआ खामानि होनाय नङा। बेल' नङा, 30 जुननि उनावसो पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामोब्ला नोंथाङा नोगोद 1000 रांनि जुरिमाना होनांनोबो हागौ। मख'नो गोनांदि पेन आरो आधार कार्डजों लिंक खालामनायनि जोबथा अक्ट'आ 31 मार्चमोन, नाथाय COVID-19 नि थाखाय फोलावनानै 30 जुनसिम खालामनाय जादों। बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मैया मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन, जेराव वान नेशन वान रेशन कार्डनि सायाव सावरायलायनाया जादों। रायजोआव आधार कार्डनि खामानिखौ थाबैनो फोजोबनो थाखाय अफिसियेलफोरखौ मोनसे थि सम खानानै होनो थाखाय खावलायदों, जाहाथे वान नेशन वान रेशन कार्डनि खामानिखौ थाबैनो फोजोबनो हायो। COVID-19 नि मोननै द'ज लाखांनायनि उनाव महाराष्ट्रनि सासे सुबुंनि देहायाव मेगनेटिज्म एबा चुम्बक सोमजिनाय जाथाया ससियेल मिडियायाव गोबां गोसारदोंमोन। दा बेबायदिनो एखे जाथाया आसामावबो जादों। चिरां जिल्लानि बिजनी खावाटिकानि शिव शंकरनि देहायावबो चुम्बक सोमजिनाय दाबि खालामदों शिव शंकरा। 48 बोसोर बैसोनि शिव शंकरा COVID-19 नि मोननैबो भेक्सिन लाखांनायनि उनाव गावनि देहायाव चुम्बक सोमजिदों नामा बेनि सायाव आनजाद नायदोंमोन। बेयावनो बिथांनि देहायावबो स्टिलनि सामुस, खुरै बायदिया बोगथाबदों होननानै दाबि खालामदों बिथाङा। बिथांनि अनगायैबो ससियेल मिडियायाव सासे बर' सुबुंनि देहायावबो COVID-19 नि मोननै भेक्सिन लाखांनायनि उनाव चुम्बक सोमजिनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारदों। बिथांनि देहायावबो स्टिलनि सामुसफोरा सिथाबदों। COVID-19 नि मोननैबो भेक्सिन लाखांनायनि उनाव देहायाव बेबायदि चुम्बक सोमजिनाय जाथाया बेसेबां सैथो बेखौ उननि समावसो मिथिनो हागोन। ताजमहलखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवफिननाय जासिगोन।
Covid19 नि नैथि दोहौनि थाखाय थांनाय दान मोननैनिफ्रायनो ताजमहलजों लोगोसे लाल किल्ला, अजन्ता केव्स आरो सेन्ट्रेलि प्रोटेक्टेड मनुमेन्ट्स आरो मिउजियामफोरखौ बन्द खालामनानै दोननाय जादोंमोन। दा बेफोर गासैखौबो 16 जुन बुधबारनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होफिननाय जासिगोन होननानै मिथिहोदों आर्किअलजिकेल सार्भे अफ इन्डिया ASI आ। भारतनि बेफोर मनुमेन्ट्स आरो मिउजियामफोरखौ थांनाय 15 एप्रिलनिफ्राय बन्द खालामनानै दोनदोंमोन। दा दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होफिनदोंब्लाबो एन्ट्रि टिकेटखौ अनलाइन बुकिं खालामनो नांगोन। मख'नो गोनांदि भारतआव ताजमहलाव बयनिख्रुइबो बांसिन दावबायारिफोर फैयो। बोसोरसेयाव 70 निफ्राय 80 लाखनि बांसिन दावबायारिफोरा दावबायफैयो। बेनि अनगायैबो दिल्ली सोरखारा दिल्लीयाव मैयानिफ्राय आनलक फोसावबाय। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 8 रिंगासिम गासैबो फालांगियारि फसंथानफोरा गेवनाय थागोन। दिल्लीयाव मैया समबाराव सा 131 सुबुंनि देहायाव गोदान Covid19 पजिटिभ केस मोननाय जादों। जिउ गोमानायनि अनजिमाया 16 आरो Covid19 पजिटिभिटि रेटआ 0.22%, जेराव आसामनि पजिटिभिटि रेटआ दासिमबो 2.52%। रायजोआव जिनाहारि खालामनाय आरो मानसि बुथारनाय जाथायखौ खोनानो मोनबाय थानाय जादों। साननैसो सिगां सानै लाइमोन सिख्लाफोरखौ बिफां फांसेयावनो फासि नांनाय हालोदाव बोखांनो मोननाय जादोंमोन आरो बे दायाव दासिम 7 खौ हमनाय जाबाय। बेनि उनाव आरोबाव सासे सुबुंखौ बिफाङाव फासि नांनाय हालोदनिफ्राय बोखांनो मोननाय जादों। नाथाय बे बाराव आइजो नङा, सासे सेंग्रा, मुङा आहमद आली। बे जाथाया नगाव जिल्लानि जुरियानि कलादुवायाव जादों। जाथायनि सायाव नखरनि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला जुलि सिफायनायनि थाखायनो आहमद आलीखौ बुथारदों। बिथांमोना बुंथिनाय बायदिब्ला गामिनिनो रहमान आली मुंनि सासे सुबुङा फुंनि समावनो आहमद आलीखौ नखरनिफ्राय लेंनानै लांदोंमोन। बेनि उनावनो बिथां आहमद आलीनि गोथै देहाखौ फांसे बिफाङाव फासि नांनाय हालोदाव मोननाय जादों। बुथारखांनायनि उनाव बिफाङाव आलायनानै दोननायनि अजद होदों नखरनि सुबुंफोरा आरो बे खामानिखौ जुलि सिफायनायनि थाखायनो खालामदों होननानैबो अजद होदों। बे जाथायखौ खौरां मोननानै जुरिया पुलिस हान्जाया जाथायथिलियाव नुजाथिहैदों आरो बे दायाव सोंनाय फिन्नाय खालामनो थाखाय रहमान आलीखौ पुलिसफोरा हमदों। नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि रेलवे प्रोटेक्शन फर्सआ जानुवारि 2020 मायथाइनिफ्राय लानानै मे 2021 मायथाइसिमनि गेजेराव ट्रेन आरो स्टेशनफोरनिफ्राय साबेसे लांखारजानाय गथ'सा आरो हिन्जावसाफोरखौ रैखा खालामनो हादों बेनि सायाव रिपर्ट दिहुनदों। जानुवारि 2020 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइनि मे दानसिमनि गेजेराव गासै सा 403 गथ'साफोर आरो आइजोफोरखौ रैखा खालामनो हानाय जादों। बेनि मादाव 311आ 18 बोसोरनिफ्राय उन्दैसिन गथ'साफोर आरो सा 57आ हौवा आरो हिन्जावसाफोर जाय 18 बोसोर बैसोनिख्रुइ बांसिन आरो सा 35आ आइजोफोर। बेनि अनगायैबो मे 2021 मायथाइनिफ्राय दासिम 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन सा 9 हिन्जावसा आरो हौवासा गथ'फोरखौ गुबुन गुबुन स्टेशन आरो ट्रेननिफ्राय रैखा खालामनो हानाय जादों। नंखाय पेसमेकार जगायग्रा सा 4खौ गुवाहाटी पुलिसआ हमनो हादों। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला GMCH गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव मावनाय डक्टर प्रणब भट्टाचार्या बिथाङा GMCHनिनो गंसे फार्मासिनिफ्राय पेसमेकारखौ अपारेशन थियेटारसिम लानानै फैदोंमोन। बेयावनो पेसमेकारखौ नंखाय होनानै सिनायनो हादों। उनाव बे जाथायखौ पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ नायबिजिरनाय खामानिखौ मावफैदों। पुलिसनि सोंनाय फिननायाव फार्मासि बिगोमाया बुंथिनाय बायदिब्ला माखासे पेसमेकार जगायग्राफोरासो होफैदों, नाथाय बिथाङा जेबो मिथियामोन दि बियो नंखाय होनानै। बेनि उनावनो पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै दा सा 4 नंखाय पेसमेकार जगायग्राखौ हमनो हाबाय। पुलिसआ फोरमायथिबावनाय बायदिब्ला दुथांफोरा गुबुन गुबुन जायगायावबो नंखाय पेसमेकारखौ जगायोमोन। मख'नो गोनांदि पेसमेकारा जाहैबाय बिखानि बेरामनि थाखाय बेरामिफोरनि बिखानि बाहागोआव अपारेशन खालामनानै सोग्रा मोनसे मेसिन, जाय मेसिननि गेजेरजों बिखा मावनायखौ मोजाङै लाखिनाय जायो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।